चेयरमैन सार ताबुक निचिनी कथाजाक गवर्नमेंट रों सोलोंथिनि सोलोंनाय रंनि गाहाम वानसुगै स्मार्ट क्लासरूम खलायना बागै याप्रि रंखा आबुनि बागै न 2024-2025 बिसि हास्तेनि दाय 27टा स्कुलनो प्राइम मिनिस्टर स्कुल फर राइजिंग इंडिया बा पीएम श्री खलायजाखा पेरा 22 साजाका आगरतला कायसा सीबीएसई नि रिजनल ऑफिस खोलंना बागैबो गसेमंग मानका हिनै हास्तेपा बिनि गंनारकनि साका मानोना चेयरमैन सार दिनै खादु खनाङै मासाव रोमान स्क्रिप्ट नि बागै आं निजेबो चारायफोरन सिमी जखन जों टीएसएफ निसिम खायफायफोरन सिमी जों रोमान स्क्रिप्ट नि कगनो सायफायमानि ओ सिगांबो लान्स बसालायफ्रो चिनी बरमगोनां मिनिस्टार अनिमेश देबबर्मा आं ताई चिनी एमएलए बरमगोनां चित्तरंजन देबबर्मा सहकायै चीफ मिनिस्टार ताई चिनी परिषद दल नेता ताई सिनियर लीडर बायथाय जों सालायका जाहाथे काय रोमान स्क्रिप्ट बायथायै चिनी सैनानि न जोंनो रिनानि बागै एवं परीक्षाओ ताबुक जे बसकांनि जे सीबीएसई हिंदी बा निने माध्यमिक उच्च माध्यमिकनि जे परीक्षा हिंदी आरो क्वेश्चन बांला बाय सेरिका काय जारा चिनी परीक्षा नायरो बर आपनो पढ़ी मैया अंतत परीक्षानि समय अबरनो पढ़ी रई कैसा आरो इंटरप्रेटर रई अबरनो बखायनानि बागै जों साका माननीय मुख्यमंत्री साका आबनो आं वानसुगै नायनाय एवं चायतनाय आबनो बागै माननीय मुख्यमंत्री ब्लाइके हामबाय मारियो सार